थांनाय हराव बारनाय बारा आयौ आयौ मा इसिबां गिलु बालु बयखौबो गिहोजोबथारदों आयौ लोगोसे माबायदि महर खालामलांजोबदों नायलाय सिथ्लायानो आयौ सेस गय बिफांसो थाफैजोब्बाय अबे अबेनि गय बिफाङा बायनानै होसिनफैजोबखो थिं सायाव आयौ आयौ जुलदुब जालदाबनो खम गिदों जोङो लामाफ्राबो नै सेस अबे अबेनि बिलाइफोर सिरि फैनानै दाखोर जाजोब्बाय गय बिफाङाथ' फांबेसे बायदोंथाय नै आयु फा गिदिर गिदिर गय बिफाङा होसिनजोब्बाय आयै जों जाग्रा जलफि बिफाङाबो बायबावबायसो माखौ जाबावनांगौ दाना बायजोबखादोंना गया नै बिथिंना सेस मोनसे हनै बिसिनिथिं थांहां जादोंमोन बियो अननानै थाङासै आरो लामायाव माबायदि जादोंथाय नायदो नंगौ बायखोना गुलुंखो बिलाय बाब कारेन्ट खुन्थियायानो थैबायलै कारेन्ट फैनांगौआ जासिगोन दा दाना नैलाय बिनियाबो खुन्थियाया थारानो थबस्र' थबस्र' नैबेसो बायलायबावाखै बोरायराय बिफाङानो साला सौवो नामा सेस सेस बिसिनाथ' नै लामायानो गैला बोरमायाबो गिलायलायबावबायसो बिलु ओमफ्राय फिथाइया बिलु मोनायाव लांजोबखादों सोर लांखो सरस्वती मोना लांदों आरो नै बेलाय थाइसे मेगना नुवासै नै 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 नङा जि जायोमोन जोङो बे जलफिखौ दाना माखौबा जाबाव खाजि जालाय आसार जालायनो बारहुंखाजों बायग्लुंजोबनायखौ नायनानै फैखांबाय दानिया न'आव थांफिनसै